नै सापात बागाना बिराद मोजां नुदों रायजोफोरनि खामानि मावग्राफोर फैसोदों दायो बै बिलाइआ मा बिलाइ मा बिलाइ बियो गलमरिस मा गामि नोंसा खातरबारि पेप्ला नुबाय दे नोंसोर खेबबाय आङो उदालगुरि औ ओमफ्राय बेसेबां मोनो मायाव मास सिस्टेम ना मा सिस्टेम बेसेबांसो फैयो बिलाइनि बाथ्रा ने खानो हायोना औ दे होमबा ने सिनारिखौ बिराद मोजां नुदोंलै जगह तो बहुत छापा हाँ अलग भिडिओ मारि আছে উঠিব নেকি ভিডিওত চাব এফালে চাব ও সব দেখা পাব দে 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 লৈ গ'ল কোনিবা ওদালগুৰি এইফালে ৰাস্তাত ভাল দেখা পালো তই নামিল আৰু হা ইমান মানুহ গৈ আছে ইয়া কি ক'লে হা কি কৈছে চাইকেল হৰাল নেকি কোনোবা লৈ গ'ল কি যাওঁ আগত सापात बागानाव सापात खाग्राफोर बिसोरो बिराद मोजां नुयो जायगाखौ नै लामाया नै बिदि मेन लामा खाथियावनो आंनि बाइकखौबो दोनदों आंबो हाबदों बेहाय बेरायदों एसे बेनो आंनि बाइकआ